वेलकाम मिस्टर कबिन ब्लॉग यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायबाय चलो दोस्त भिडिअखौ आरम्भ खालामनोसै होनबा ने जोङो YouTube dong channel dengan. YouTube channel. Oh. Subscribe channel kasih pada. Mas, जोब्बाय फिनिशिं बर'फोरा सफैबाय. Oh, सम मोनसे बरिया जागासिनो. बिथांमोना एक्टर, बिथांमोनाबो एक्टरैनो. So, दिनै भिडिअआ जोब्बाय सिनसै. जुदि भिडिअखौ नायनो जुदि मोजां नांबाय, लाइक शेयार कमेन्ट हरबानो जाबाय आरो. लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हरबानो जाबाय नोंथांमोना.